Sir, जों लाइव गोनां जानायखौ जों नेटवर्क नामो ओ मानैनो जों बेलायनो गाहामखौ मा बुजिलायनो हाया दानि हिंखानो दिनै हायो जे टप गोनां दङ जतनो नेटवर्क बायनो सामों खायबाय दङ ताबो आम्बानी हुन्दी आदानी हुन्दी टाटा हुन्दी वालनि जे टप गोनां दंनाय जतनो नेटवर्क बायसि सामों खायबाय दङ हानि बांसि बर'नि र दिनै हायो टप ङै दङ जे बर'नि नेटवर्क टरनाय जे कम्पानिनो आसो नेटवर्क टरनाय बनि एकाउन्ट बैंक बेलेन्स आसोनो बारायनाय नेटवर्क आसो टरनाय आसोनो एकाउन्टआव रां बांनाय हानि बाङैनो जोंबो गोनां जावानि मुसुगै दङ गोसोंथ मा सोलोंथाइखौलाय जोंबो नेटवर्क बाखेबो सोनानाय बनोनो जोंबो सोलोंथाइखौलायबो गुबुनल' तावो सोबा जोंनो फोरोंसिनाय जों गोनां जानि हांखे जों नेटवर्क नाङै सिंसि दङ जे बर'नि आसो नेटवर्क टरनो उ बर'नो आसोनो गोनां नाय जों सिवैनो दङ हा पिया जोंनोल' सोबा फोरोंसिनाय नेटवर्क बाखे सोनानायनो तैबो जों वान सौ थाइखौलायबो दै लामा नायतु थाइखौलायबो बियां जों लामाल' मानसिनाय गुबुननो सानि मुसुगो उ नेटवर्क सोनावानि बाङै सोबा हाय बर'क माने नांग्रा बमा हायखे वानस'नि नांग्रा बनोनो दिनै किसा डिसकास खालायसिना जों नेटवर्क सोनावानि थांहांखे जों पहिले सिगाङाव दायित्व मानाग्रानाय रेसपन्सिबिलिटि मानाग्रानाय सोबा रेसपन्सिबिलिटि ना जे बर'क लिडारनो रेसपन्सिबिलिटि नाबो हानि बाङैनो जों नेटवर्क सोनानै थांखो जोंबो लिडार हायखे वान सवानि नांग्राबो जों नायदि सिनियर जागाबो दुनियाबो जतनो पुरानो नायनोदि लिडार जों दिनै पलिटिक्स उंदि बा बिजनेस उंदि बा जेफा जागाबोनो नायनायदि उ बर'क जे एचिभमेन्ट खायजारोनो नायनोदि बर'नो वान सं बाहायबो बर' उनो रेसपन्सिबिलिटि नाबो खुदनो दायित्व नाबो दायित्व नामानि बाङैनो बो लिडार उङो हानि बाङैनो जोंबो खुदनो दायित्व माना लायनाय ताबो जोंनि लाइफ दङ जोंनि आसो अदे लाइफ तो पाइस पे हते अदे लाइफ जों माने हाय क्लाइ दंसो उ लाइफ दङ बनल सोबा दायित्व नासिना बनल जों खुदनो दायित्व माना जोंनि लाइफ सि जों खुदनो दायित्व माना जों साक दिनै हायो सोंथाइखौ लायबाय दं हा आं सोबाबो आंल तमा ख तानि आंला के तङै मा तंला तानि आसो उमा हायखे मुसुक दंसाले तानि आंला अर जागा खेलाखौ दंमा दंला उ आं मुसुक माने बाङै आं तमा खाय दंखा आं बोफ्रोबोनो एचिभमेन्ट खायमासिना साक सांना जों कुइसन सोंथाइखौ लायबाय दं हा हानि बाङैनो जों नेटवर्क सोनावानि जों मा सोलोंलायसिना गौ नेटवर्क सोनावानि बाङै ओंखायनो दिनै हायो जे बेस्ट के फोरोंजागै दङ बो ओंखायनो नेटवर्क मार्केटिंआवनो बेस्ट के दिनै हायो फ्रिआव फोरोंजागै दङ दानि ओंखायनो हायसि नेटवर्क मार्केटिं हायसिबो मुङो बुजिसि नाग्रासिदि अर जागावनो बेस्ट के फोरोंजागै दङ तानो तुइ चिंता सोलोंनानै नांबा जिनि लाइफआव प्रब्लेम जतनि लाइफआवनो दङ उ प्रब्लेमनो बाके चेलेन्ज खायना बाके फेस खायना बाके जे इमान तमने जे मुसुगै तमने बनो एचिभमेन्ट खायने बाके न फोकस खायना बाके जिनि साकसाना जों ठीक के तै जों डिस्ट्रेक्ट नियाखौ जों आगौ मोना बाके साकसाना आपग्रेड खायना बाके तेबो जों जिनि माने दायित्व साकसानि न रेसपन्सिबिलिटि बाकेबो जों नाना उमानैरनो जों बेलायखिनो सोलोंगानि नाङै दं हा बोसोरला दंलायसिनायबा बमफानि कामाय चावै बोसोरला दंलायसिनाय जों सोलोंगानि नाङै दं हा हानि बाङैनो निजिनि लाइफनो निजे रेसपन्सिबिलिटि नावनि बाङै उमानैरनो अर जागा फोरोङो आलगाखौ तावानस नेगेटिभ पजिटिभ दङ नेगेटिभखौ वानस खामाने नेगेटिभ नि माना पजिटिभखौ वानस माने पजिटिभ नि माना गाना गिनि ससाइटि बाराव साबाय मानि बाय ओंया निजे खुद थाङै जे फ्रो सिनाय थाङै नायै आफरो सिनि जेनि डिसिसन ना बै थैरा
राहुल हंखे निजेनिबो थैरांनाय हायदो तमा बहाया साक शिवानि नाङो देव के थाङो साका बायंया बिसिवा हावै शिवानि नाङो आनि बाङैनो नेटवर्क बाके खायनाय जों सोलोंनाय नि बाङै बेलायनो नाङै दङ जों गोनां जानो मुसु